sampai pasta logo ini pasta Beser dong. pasta ya Pasta kah? Ini lemah tuh habis deh. kurang apa ya Thailand pura namanya. Welcome, please my LB, please like, comment, subscribe, please support on save video आंनि माबायाव LB आव फैदो आंनि LB आव अन्नानै गाइसमोन hello गाइसमोन please comment like subscribe support welcome please my LB like comment subscribe phone by WhatsApp mana result please like comment subscribe guys man please लोगोफोर अन्नानै आंनि LB आव दसे सम टाइम होफैदो जोंहा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो नानि इदि जाबाथाय मस्त रागा जोंनो ओंखारो Monas Bro like dan thank you Monas Bro earphone please like comment लोगोफोर welcome please my LB like comment subscribe please लोगोफोर अन्नानै दसे टाइम होफैदो आंनि LB आव इसा रामसियारि हाय आब'नो हेलौ आगै मा खबर इसा रामसियारियालाय लोगो गैया खोमासं लोगो गैयाबा लोगो बानायहरदे इसा रामसियारि आगै आंबो दायो बानायहरफिनगोन Dan juga jangan naik ke mana. Laila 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 sorry 7:21 जाबाय आंखौबो बानाय साबनो अके आगै कमेन्ट हरनानै दोन देसुं इसाखौ बानायहरलाय नोंहानि माबाजों दे आंखौ बानायहराखै
कमेन्ट हरनानै दोन इसा आगै जोंहा आं दायो हरफिनगोन माबा आंनिखौ साब बानायनानै कमेन्ट हरनानै दोन भिडिअ नायनानै फेना मा इदि गेर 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 गोमदो इसारामसारि बानायदों आं दासो नो थेंक इउ आगै आंबो दायो बानायफिनगोन रयेल बिदेनबा मीरा बर' आंनि चेनेलखौबो साब खालामना हो आब'नो अके नोंबो आंनिखौ खालामनानै होदो भिडिअ नायनानै कमेन्ट हरनानै दोनदो ओमफ्राय आं दा बानायफिनजोबगोन रयेल बिदेनबा नों बानाय माबा देसुं इ माबाजों र' मोनसे मबाइलजों बानायनि इसाया बानायदो इसानिखौ बानायनि इसारामसारि रब्रा इखौ बानायना हरग्रोसं आंनि माबाजों मीरा आं मा होनो मीरा बर' आंनिखौबो साब बानायदो कमेन्ट हर आंबो बानायबाय दं बानायहांदो 165 इसानिया कमेन्ट हर भिडिअ नायनानै एरफादेस जाबाथाय एरफादेसखौ नायजोबना बानायबाबो जायोनो बानदो इसा आगै माबा नोंखौबो बानायबाय साब थाखो ना माखो नोंनिखौबो बानायफिनबाय दे इसाखै ओमफ्राय मिराया बानायदोंना बानायाखै Hey, बैसागोनि फुजा वानके बेसे जाखो ना 1,645 नै ओइ वेटसो नायलाय मिराया बानायदोंना मादों मीरा बानायदों ना मीरानिखौबो बानायहर कमेन्ट हरनानै दोन ओमफ्राय please welcome my LB like subscribe comment please support 83 जाबाय मीरा नोंखौबो साब बानायफिनबाय दे 83 ल' ना माबा 83 मीरा नोंखौबो बानायफिनबाय साब बानायबायना हें जादों Hi guys, please welcome my LB like subscribe comment share dong अन्नानै
लाइक कमेन्ट खालामदो साबस्क्राइब बानायना होदो एलबियाव दसे सम टाइम होफैदो लोगोफोर अननानै प्लिज सापर्ट खालामफैदो दसे प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब सोर दं इसा आगैयाबो थांबाय खोमा मिरायाबो थांबाय माबायासो अ मिराया मा होनदों अके आब' आंनि साब मा होनदों खालामलांबाय थाथोनो माबा नोंबो खालामदो मिरा आगै आंखौबो साब खालामना होदो मिरा आगै साब खमायलांबाय थायोना अके आब' आंनि साब खमायलांबाय थायोनो जोंनाबो खमायबाय थायो इसा आगैया मा होनदों मा खालामदो आब' दावरावनो फेनानो माबा दावराव ओरैनो दं उन्दुना माबाया बे भलिउमाबो जायाखैना दावराव खोनादो फेना माबा गेरे गामदो इसा आगै नों बहानि जि थाखा नै थाखा नोंसोर दिन दुगैयाखै अलसिया मानो दै सोरनि मिथिदो आं बर'निसो रायलायदों lấy đó chưa vào nó thằng ra xin đó má boleh tak gul tu macam kan naik kan saja dah kan ya oleh mama nak
मिरा गैया मा होनदो साब खालामबाय आब'नो थेंक इउ ओमफ्राय जोंहा हलि मलि जयेन मि गुइसनो सोर लोगो गैया जयेन जालायदो जोंहा हलि मलिजोंबो लोगो जालायदो सोर लोगो गैया Holy moly, join me, guys. Nah, माथो बानायदो? मा फानलांगासिनो? हा? मा फानलांदो ना होनदो? फुलखा Holy moly, join me, guys. नो सोर लोगो गैया जोंहा हलि मलिजों जयेन जालायलायदो लोगो जालायलायदो गाइस मोनलायदो थांखो ना माखोबा माबा मोना हिरा गैयाबो थांबाय खोमा मिरा आगै इसा आगै मिरा आगै थाङाखैबा लोगो जालायलायदो मिरा गैया मा होनदों हलि मलि साब खालामबाय आब'नो हलि मलि साब खालामबायनो जोंहा मिरा आगैखौबो साब खालामना होदो हलि मलि हलि मलि मिरा अके रिटार्न हरबाय दं र'नो मिरा आगै जोंहा हलि मलिया रिटार्न हरगासिनो मिरा आब' बहानिनो आं बाक्सानि आगै नोंलाय बहानि मिरा आगै बाक्सानिनो नोंबो बाक्सानि नामा होमबा मिरा आगै बाक्सा मा जायगा जोंनिया माबा बाक्सा सालबारि हलि मलिया मा होनदों मिरा बर' साब खालामबाय आं भिडिअ नायना नोंबो भिडिअ नायदेनो मिरा आगै जोंहा हलि मलिया साब खालामबायनो भिडिअ नायना मिरा बर' बागानपारा बागानपारा गोजान जायोना जोंनिजों
जोंना बाक्सा सालबारि मिरा आगैया मा होनदों जागोन दे होनदों मा सोर आं एलबि होनायखौ नुवाखै हलि मलियालाय बहानि जोंहा हलि मलि थांगोन ना माखो नंगोन पकरिसो जानांगौमोन अखानो Hi guys, please welcome my LB. Please comment, like, subscribe. Onnan dose som time fैदो लोगोफोर आंनि LB-आव. आंखौ माबा फुलरिसो जागौमोन अखानियाव. बुदे एवनाय नाबा फुलरि लाबोलाय फेरला. आं दहाय फुलरिखौनो लाबोनो नागिरबाय एवाखैमोन जकातनि माबा जकातनि फटक लानो थांबा हो सोरो नोङो बान्दो welcome please my LB like comment subscribe please support अन्नानै दसे सम टाइम होफै लोगोफोर हा खामसालियाव दोनलाय आं थागोन लाइना स्पिडआव फैनायखौ नुवाखै नायनो मबाइलखौ वाइटसआव माबा नायनो वाइटसआवसो नायनो बुदे एवनाय लाबोफालाय 10 थाखा दाख्लैनिफ्राय बिबा नोङो जानो होदों आं जानोसो बिदों दाख्लैनिफ्राय आं बिबाय दं होफैयाखै जाला नोंलाय 20 थाखा लानानै 20 थाखा इलाय 10 थाखा दंना होमबा लाबोयो जों बुदे एवनाय कमेन्टआनो दावखोबाय थायो र' मिरा गैया मानदों आब' नोंनि साब मानो खमायलांबाय थायोनो आब' नोंनि साब मानो खमायलांबाय थायोनो मिन्थिला सनजित गयारि फैदों जा हेलौ नो सनजित गयारि उदालगुरिनो सनजितनो सनजित जा लाइक हरना होदो अननानै सनजितनो लाइक हरना होदो दे जा सनजित अननानै
आलु लाफा आलु फुल लाबोफानो मिरा बर' आंनि साब खमायलांबाय थायोनो जोंना बे टाइमाव खमायलांबाय थायोमोन ना साबा मिथिया मानोबा खमायलाङो लाबोगोन नामा लाबोगोनबासो लां फुलुरि नङाबा बुदायावनो बुरजा हरग्रानिखौ लाबो जानायाव बायो बे डक्टरनि खामानियाबो मस्थ' बाजार गेजेरजों थांलायनानै जायो ओमफ्राय मेथाइ लाबोनो लुगैयो थांनायाव फैनायाव रसबो वाइटि नायनो दा आल्लाफा नोंनाव मा जादों आं नुयिनि बांसिन आंनि साब खमायलांबाय थायो र' थांजोब्बाय नामा गाइसमोन Please welcome my LB. Please like, comment, subscribe, please.
Please like, comment, subscribe. Please welcome my LB.
Please welcome my LB, like, comment, subscribe. Please support me. Ananda said sometime video logoper. Please like, comment, subscribe खालामना होदो. Zama official like done for na. Thank you. Zama official name. Hey.
Nikon Boro, hi, hello. Nikin Boro, मा खबर? गोदान बायदि मोनदां साब खालामनाय गैयाबा खालामना होदो जोंहा अननानै भिडिअ नायना कमेन्ट हो आंबो हरगोन निकुन्जय मा होनो आं थिएननो थिएन थिएन आरो नोङो अ नो गोदान नामा ना आइडि अ आइडि साब बानायना होदो जोंहा आइडिजों साबारि मा साबारि TN आंना केमेरायानो मोजां नानो नेटबो नाङा मबाइलाबो TN बर' हायनो हेलो लाइक हरना होदोब्रा TN बर' आं बे TN सिनायदों दे लाइक हरना होदो TN
निखुनजय बर' बे आं आइडिनो बे नोंनि आइडिजोंबो साब बानायना होदोब्रा निखुनजय बर' एखौबो लानांगौ आइडिजोंबो साब बानायदो जोंहा नाहरलाय फात्ला आं नायालै र' माइलाय माइ मा बाला गेदाबा नै ए केमेराखौ माला फाहामगोन आं इनि थाखायनो एलबि होनो हाला ब्लगबो बानायनो हाला आं केमेरा नुयिनि थाखायनो हारसिं ब्लग बानायना होनो हाला केमेरा हमग्राबो गैया ब्लग बानायनायानो जाला आंना नोंसा लोंबोदों लाखिया गय जाबोदों निखुनजय बर' अकेनो लाइक हरना होदोब्रा लाइकबो हरदो 1K थांबाय नामा नोंनालाय टिएन बर' नाइन र' 617 6:30 थांबाय 7:30 6 लायनो 7 मेगन बेरनायसो आङो नाइनथि थांसिगोन आंना फात्ला नेट पेक थाबा एलबि होगौमोन आं ओंखाम संखांनानै नै इलाय माबाना होलाङा बाजार जेराव थांनो क्लाब जाबाय थागोन बोथोरखौनो माखो सोरना माया ओमफ्राय माबायालाय आतसा बानायदो इयो आइडिजों बानायदो बेसे जादो साबा बानायदोलै नों दाउसा गारांसै